बड'ल मुलुगसोलोंसालि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा फालिदों खुंगा ब्रैथि गोथार बाथौ सान। मख'नाया गोनांदि बर'नि गुबै धोरोम गोथार बाथौ सानाव आफा बोराइ बाथौखौ दहाय होनानै बाथौ सिबियारिफ्रा मोनफ्रोमबो गामि आफाद, जिल्ला आफाद, बियाब आफाद गासैबो बाथौ थानसालियाव दिनैनि बे गोथार सानाव आर'ज खालामनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बड'ल मुलुगसोलोंसालियाव लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि फरायसाफ्रा दिनै फुंबिलिनिफ्रायनो सानसेनि हाबाफारिजों गोथार गोसोजों फालिनाय आरो फुजिनायखौ नुनो मोनो। बे सानावनो फिरफिला बिरहोनाय, गोथै सि बावनाय, थानसालियाव आर'ज खालामनाय, बर' समाजनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दिनै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै गोजोन खौसेथिखौ हास्थायो। बे नोजोरजों दिनै बाथौ धोरोमखौ मुलुगनि दरबाराव गोसारहोनायजों लोगोसेनो बाथौ धोरोमनि गेजेरजों अनलायनायखौ बोजबना लानो हानायनि बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों। दिनै बे गोथार सानखौ फालिनायनि लोब्बायै बड'ल मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि बिबुंगोरा जयदेव बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। बे दिनैनि नैथि मंगलबार बर'फोरनि थाखाय बा बाथौ धोरोम सिबियारिफोरनि थाखाय दिनै गोथार सान। बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे लाइमोन बाथौ गौथुमनि थारै बर' फरायसाफोरा बेखौ फालिबोबाय थादों। दिनैहालागै बियो ब्रैथि बाथौ सान फालिनाय बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफोरनि थाखाय गिबियावबो जाखांबाय, गिबिनि जानायफोरावबो मोजाङै मोजां जानानै थांदों। बिदिनो फरायसाफोर फैदों गुबुन कलेजनिफ्रायबो बा सिङाव थानाय फरायसाफ्राबो बेयाव गोबाङै बाहागो लादों। थ' बेफोरखौ नोजोर होनानै जों मोनथिनो मोनोदि बे बर' फरायसाफोराबो बे जोंनि बर' हारिखौ धोरोमनि गेजेरजों बा धोरोम सिबिनायनि गेजेरजों गावखौ फोथांनानै लाखिनो हागोन बा गावनि सिनायथिखौ सानसे थि खालामहैगोन बा दोनहैगोन, बयनिबो गेजेराव दिन्थिहैगोन, बेखौ जों नुनो मोन्दों। आं थारै बेनि फोरोंगिरि हिसाबै बे फरायसाफोरनि बे एक्टिभिटिसखौ आङो नुबाय थादों आरो। आथिखालनि लाइमोन फरायसाफोरा नैबे जिहेतु बाथौ धोरोमा मा बा माखासे धोरोमफोरा मा बिनि सायाव एसेबो नोजोर होनायखौ नुनो मोना। बे समाव सासे फोरोंगिरि हिसाबै मा बुंनो सानो सार? नुयो नुनाया, जेनेबा जों बेखौ नुदों गुबुनफ्राबो माने गासैबो धोरोमखौ सिबिनायखौ नुदों। थ' जोंनि बर' फरायसाफोरा नैबे बिथिङाव, बे धोरोम सिबिनाय बिथिङाव, स्पेसियेलि बे बाथौ सिबियारि बिथिङाव जोङो माखासे समफोरनिफ्राय बाहागो लाबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थ' बेखौ सानदों जानांगौ निस्सय, बा जों बेखौ रोखा नुदों आरो। थ' धोरोम सिबिनानैबो बा धोरोमनि लामाजोंबो थांनानै गावखौ सानसे बे बुहुमाव गोख्रों सिनायथि होनो हागोन, बेखौ जों रोखा नुनो मोनो आरो। दिनैनि जे सावरायमेल, बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै सोर सोर बाहागो लाफैगोन सार? जोंहा सावरायमेलाव बाहागो लाफैगोन हिसाबै बड'फा इउ एन एकाडेमिनि डाइरेक्टर बिथां कृष्ण गपाल बसुमतारि सारा बाहागो लाफैगोन। थ' बिथाङा बाथौनि सोमोन्दै माखासे बिबुंथि लाखिगोन, जों बेखौ मिजिंथिदों। बिथाङा दा दसे समनि उनाव फैगोन। थ' बिनि अनगायैबो दहाय जोंहा सिगाङाव सानै साथामसो फोरोंगिरिफोर बा बाहेरानि सुबुंफोर बाहागो लानानै थांबाय। आर'ज जानाय समाव बिथांमोना ओंखारलांदों एंगार हायै जाहोननि थाखाय। थ' बिथांमोनाबो जोबोद मोजां मोनलांदों आरो बिथांमोनाबो खोथा बुंथिलांदों जे बाथौ धोरोम सिबिनाया मोजां लामाजों थांगासिनो दं। जुदिअ जों बेखौ गोदोनिफ्रायनो सिबिबाय थादोंब्लाबो नैबे फर्जआव गोबां सोलायनाय, माने बोथोरजों खाबजानानै, समजों खाबजानानै बर'फ्राबो सिबिबाय बा सिबिनो सोलोंबाय, बेखौ बिथांमोना बुंलांदों आरो। बेनि अनगायैबो गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन नामा? जों लेंहरदोंमोन सानैसो, नाथाय बिथांमोना एंगार हायै जाहोननि थाखाय फैनो हानाय नङा बुंदों। थेवबो जोङो आसा खालामदों बिथांमोना बधय जुदि साखाथिफ्राव बहाबा बेस्थ' जादोंब्ला साखाथिफ्राव निस्सय सान हाबनायनि सिगांहालागै जोंनिसिम नुजाफैगोन होननानै जों आसा खालामदों आरो। दुलाराय बर' माहारिया दिनै नैबे दिनैनि सानखौ जा नैथि मंगलबार नङा होमब्ला, बेखौ जोङो गोथार सान महरै फालियो। मानोना बुहुमाव जेब्लानिफ्राय बर'आ
बर' हिसाबै जोनोम लादों बा मानसि महरै जोनोम लादों बै समनिफ्रायनो बर' हारिया बाथौ धोरोमखौ सिबिदों फुजिदों खुलुमबोदों दा बेबायदिनो जोंबो दासिमबो जोंबो नैबे इउनिभारसिटियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोंबो नैबे हाबाफारिखौ लादों जे जाहाथे जोंनि बर' हारिनि कालचार होमब्ला बर' हारिनि जा सिनायथि बेफोरो जोंनि गेजेराव दासिमबो जोंदि बेखौ दासिमबो सिबियो जों लाइमोनफोरा दि बेसेबां मान होयो सिबियो बे बुस्थुखौ जोङो रोखा फोरमान होदों आरो जोङो मा जानांगोन लाइमोनफोरा मा खालामनांगोन आं मोनसे खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे जोंनि बर' लाइमोनफोरा जाय बाथौ धोरोम सिबियो बा जाय बाथौखौ फोथायो आं लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बयबो साखाफारा जाहाथे गावनि हारिनि सिनायथि गावनि हारिनि धोरोम बेखौ बयबो एकदम माने अनसायनानै बिनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौ जों सिबिनो रोंनांगौ बेखौ खुलुमनो रोंनांगौ मान होनांगौ जोंनि धोरोमनि थाखाय एसेबाबो गावनि थाखाय गावखौ बावसोमनो नांगौ जाहाथे इयुनाव बर' हारिया आरो जौगाबावो जोंनि बे बर' हारिनि जा धोरोम बियो मोनसे गोजौ मानदान्दायाव मोनहैयो मुलुगावनो गोसारो बेखौ आं खावलायदों ओंखायनो लाइमोनफोरनि बिफावा जोबोद गोनांथार दं होननानै आं सानो बेनिखायनो आं खावलायदों नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ जे लाइमोनफोरा बा जोंफोरबायदि सेंग्रा सिख्लाफोरा गावखौ बावसोम जे धोरोमनि नामावब्लाबो गावनि जिउ संसार जानायावबो बावसोमनायजों लोगोसे धोरोमनि नामाव गावखौ बावसोमो दा दिनै जोंहा आनजादा गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन दा बेखायनो जोंनि फरायसालियाव इसेबां फरायसाफोरबो जोङो जायाखै थेवब्लाबो जोंनि गेजेराव दङ इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय जोङो गोबां फरायसाफोर सफैनो हादों आरो बेनि अनगायैबो गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय मोनफैदों गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनिफ्राय मोनफैदों दा बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर बावदों बेजों लोगोसे जाय फंबाय बिनानाव मोनबा जों बयबो आदामोन गासैबो फोरोंगिरिफोरा जोंखौ नैबे हाबाफारिखौ मावफुंनायावदि ब्रैथि सान जोङो 4 बोसोर जोङो आवगायबाय नैबे इउनिभारसिटियाव नैबे हाबाफारिखौ खुंनाया दा फैबाय थानाय समाव 5 बोसोर जोंहा जागोन 5 बोसोराव जों आरो बिनिख्रुइ साबसिन जोङो माबायदि साबसिन खालामनो हागोन 2 सानथामसो खुंनानै जोंनि नैबे मुलुगसोलोंसालि बा मुलुग दरबारनि नैबे जा मुलुगसोलोंसालि हिसाबै बेवहाय जों माबोरै जोङो जोंनि धोरोमखौ जोङो देखायनो हागोन श'केस खालामनो हागोन बे बुस्थुखौ जोङो माने मावगोन आरो जोङो सानबाय थादों जे लाइमोनफोरा नैबेयाव फरायनाय लाइमोनफोरा जोङो बारग'लांनायानो होन सोरबा बेवहाय प्रेजेन्ट सोलिबाय थानायानो होन जों माने सानदों जे फैबाय थानाय समाव जोङो नैबे मुलुगसोलोंसालिनि गेजेरजों जोङो माबोरै जोङो जोंनि धोरोमादि ओरैबायदि मोनसे गोख्रों धोरोम आरो माबायदि जोङो माबानो हागोन मुलुग दरबाराव जों सिनायथि होनो हागोन बिनि थाखाय जोङो सिन्था खालामबाय थादों जोङो सिन्था खालामबाय थादों दा बिनि अनगायैबो जोंखौ बेखायनो जोंखौ धोरोम गुरुफोरा जोंखौ हेफाजाब होनांगोन सोरबा दैदेनगिरिफोरा हेफाजाब होनांगोन दा दैदेनगिरिफोरखौ मा बुंनो नङा होमब्ला दैदेनगिरिफ्राबो सोरबा हिन्दुइजिमाव थांबाय बाथौखौ सिबियो नाथाय मालाबा न'खर गारि गोदान लाबोबाय न' गोदान लाबोबाय बिथांमोना मा खालामो सोरबा बे ब्राह्मण सोरबा दौरिनि जायगायाव मा खालामो हिन्दुनि मानसि दौरि माबाफोरखौ मा होनो बेखौ बिसोरखौ माने न'आव हाबनायाव जेनेबा बाथौजोंनो जों न'आव हाबनो हायो नङा होमब्ला खोथाया बे जों बाथौ धोरोमनि गेजेरजों न'आव हाबनायनि जोंहा खान्थि दङ जोंहा लेखायावबो दङ बे लिरनाय बाथौ धोरोमनि लेखायाव नङा होमब्ला बेनि अनगायैबो जोंहा माबा मोनसे गारि गरा लाबोबाय जोङो फुजा होनांगौ दा बेवहाय जों मा खालामो माबा हिन्दुइजिमनि जों माबा लानानै न'आव हाबो माबा खालामो आरो दा बेफोरबायदिया जोंहा गोरोन्थि दं आं बेखौ बुंदों ओंखायनो दैदेनगिरिफ्राबो जोंनि बाथौ धोरोम दैदेनगिरिफोराबो जोंहा सिन्था खालामनो गोनां दङ दा बेफोरबायदि गोरोन्थिखौ जाहाथे मावा आं ओंखायनो खावलायदों नैबे बुस्थुखौ जाहाथे मावा जोंहानो धोरोम दंखायो जोंनि धोरोमजोंथ' जों मावनो हायोना बे खामानिखौ दा बेफोरबायदिबो आङो नैबे मिडियानि गेजेरजों मेसेज हरगोन जे नोंथांमोनाबो जोंखौ बा जोंनि जा अनफावरि गोसोजों जोंनि नैबे हाबाफारिखौ जे दिनै जाफुंहोबाय इसेबां एग्जाम थासेयावबो जोङो खस्थ' खालामनानै नैबे खामानिखौ मावबाय फरायसाफोरा ज' लोगो नांनानै दा बिनि थाखाय जोंखौबो नैबे जा खस्थ' बेखौ नोंथांमोनाव बुजिनानै जाहाथे नैबे बाथौ धोरोमनि फारसे एकदम बांसिन मोनसे खामानि मावनायाव जोंखौ थुलुंगा होयो बेखौसो आं खावलायदों दा गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो।
लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।